बेलायखौनो हामबाय जोंनि मिडियायावनो जों जतन साइमानो खना 9 तारिख आगस्ट 2023 Chini हायुं गोनाङै वर्ल्ड इंडिजिनस डे बानायजानाय आबनो रिक्सावैनो खना एडिसि हेडक्वार्टारनि खुंमुलुंनि याखली एकाडेमीनि नख्लाव कायसा फ्रेंडशिप फुटबल मैच जों M.L.A वर्सेस M.D.C थांलायनि जानाय अ मैच नो नायनायनि बागै मो आमचैनि जत लोगोफोरनो आं खाबाय खुबाय कयजाव नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबासारनि बागै तामने माने जोङो जराव सायमानो थोंनि बिसिंतै चिनि तिब्रा हास्ते गोनांगै दाबो जत जागानो थोंरक रामखनो खेला दुला थांनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थोंरोंनि बिसिंतै जों चिनि बरकनि बिसिङाव दाबो बेमु हामिया इस ड्राग्स बाय कबुलित माने आबनो कातिना बागै जों जतन पयजाव जतन थंग फायदि सात राम संनानै हिंगाय जों थंग खेला दुलाबो खायना नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बैडमिंटन जों गाहाम खालायै जों हाय खालायै जों खेलानो खाना जों रामखाय जों खुलुमनाय हामबाय।